खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर दिनैबो आङो नोंसोरजों सावरायलायनोनो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। जों दिनै सावरायगोन गिबिसिनथारावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों बिनि सायावहाय। नैथियाव जोङो सावरायलायगोन लरेन्स इस्लारि सारा मा बुंदों बिनि सायावनो। थामथियाव रायजो राजा नोंथांमोन जोङो सावरायलायगोन नैबे सासे लाइमोन सिख्ला कुसुमि बसुमतारिया मा बुंदों बिनि सायाव। लोगोसे जोङो प्रेक्टिकेल बसुमतारी आरो पद्मिनी ब्रह्म बिसोरखौ लानानै जों सावरायगोन। बे समाव खोनासं आसामनि चिफ मिनिस्टारा मा बुंदों। दीपेन बड़ो ভাল ল'ৰা আৰু দীপেন বড়োৱে BPF-ত যোগদান কৰিব লাগিছিল যদি বড়োলেণ্ডৰ ৰাইজক সহায় কৰিব খোজে, কাৰণ 5 বছৰটো হাগ্ৰামা মহিলাৰ ইয়াত থাকিব আৰু 5 বছৰ দিছপুৰতো আমি থাকিম। দীপেন বড়োৱে 5 বছৰ বিৰোধী ৰাজনীতি কৰি ভাগৰিহে যাব। গতিকে মোক যদি দীপেন বড়োৱে ইলেকশ্যনৰ আগত লগ পালেহেঁতেন, বিজেপিত যোগদান কৰা যদি অসুবিধা আছে, মই তেওঁক ক'লোহেঁতেন যে তেওঁ PPF-ত যোগদান কৰিব লাগে। তেওঁ ভুল মই নকওঁ, এটা আবেগ থাকে, ডেকা ল'ৰা, চিন্তাধাৰা, আমাৰ মাজত বয়সৰ গেপ আছে, কিন্তু পৰামৰ্শ ল'লে মই তেওঁক ক'লোহেঁতেন যে আপুনি BPF-ত যোগদান কৰক। বাহ মামা বহুত ভালে কিবা লেকচাৰ দিছে বুলি মই ভাবিছে। দীপেন বড়ো ছাৰ UPPL-ত জইন কৰিছে, এইটোতো বেয়া নহয়। দীপেন বড়ো ছাৰ আমাৰ জাতি সংগ্ৰাম, আমাৰ বড়ো জাতিৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰি আহিছে 25 বছৰ। এই কাৰণে UPPL-ত জইন কৰিছে। আপনি আমাৰ বড়ো জাতিৰ কাৰণে চিন্তাই নাই, আপনি আমাৰ বড়ো জাতিৰ কাৰণে কামে কৰা নাই, কেনেকুৱা আপোনাৰ লগত জইন কৰিব না? আপনি যেনেকুৱা কৈছে এনেকুৱাই নহয়, সকলো জানে না। मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? दिनैनि समावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों दीपेन बड़ो सारा BPF-आव जइन जायोब्ला मोजां जागौमोन। थगायनो सानदोंमोन ना? BPF-आव जइन जायोब्ला थाखा फैसा लुसोमनानैहाय थगायनो सानदोंमोन। नाथाय दीपेन बड़ो सारा जाहैबाय माने आबसु आन्दलन खालामबोनाय माहारियारि आफादजोंहाय सोमोन्दो लानानै खामानि मावबोनाय सासे दैदेनगिरि। दा बेनिखायनो बिथाङा रायजोनि थाखाय खामानि मावनो दिनै ओंखारदों। बेयावलाय माथो गोरोन्थि जागोन रायजोफोर? आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंखौ मोजांखौनो नाया, जोंनि बर' हारिनि हास्थायनायखौ बिथाङा मावनोनो गोसोआनो जाया। अब्ला जों आलादा स्टेटसो नांगौ जोंनोहाय। दा बे आलादा स्टेट डाइरेक्ट फाइनेन्सियेल बेखौसो जोंनो होसोनांगोन ना? अब्ला रायजो राजाफ्राबो बुजिनो रोंनाया मोजां। बिसोरबायदि लिडारफोरनि बुंनायखौहाय नंगौ साननानै जुदि नोंसोरो गोनो गोथो जायोब्ला बर' हारिया गोजावगोन। बिसोरहालाय स्टेट जाखाबायना, जोंहासो स्टेट गैया। बेनिखायनो जों साननाया मोजां। बिनि बुंनाय रावाव जों माब्लाबो दागोजाव, मिथिबायना रायजोफोर? दानिया खोनासंदो MLA लरेन्स इस्लारि सारा मा बुंदों। जाम्बा होनलाबाय, दा आंनि हिनजावखौ सिन्नाय होनलांबायबावबाय बेंगलनि होननानै। बेंगलनियाथ' बेंगलनिब्रा, बाङालिर माथा, मारवारिर खाथा माबा माबि होनलांला जोबबावबायसो। बे जाम्बा जाम्बा प्रेक्टिकेलखौ लाबोलाबायनानै 15 लाख बिदोंमोन आंनाव, 15 लाख। माने सारनि समस्थियाव थांला 15 लाख नांगौ। जाम्बा जादों आं नोंनो 15 लाख हरनो। आं बेखौ लाबोदोंमोन गोदो, ओइ श्रीरामपुर खाथिनि मानसि बियो, उन्दै अनथावथाव गरिब मानसि, सेरजा दामबाय बायो बे गान खननायफ्राव। लाबो बानायबाय आङो। दा आंखौ मानियोलायनो, खिन्थु 15 लाख नांगौ। ओइ अशोक गयारि भाई बेनाव फन हरो, लाउदाव होना खोनासंबाय, आंबो खोनाबाय। 15 लाख हरबा आं लरेन्स सारनाव थाङा, बेथ' आंखौ अनखायोबो। नै बेबायदि दा बेंगलनि रायजोफ्रा रागा जोंदों, मानो बिदि होनलाबायनांगौ, नङा होमबा? आंनि बर'बा आंनि हिन्जावा बाङालि नङाथ', आंनि हिन्जावा बर'। बेंगलनिबाबो बर' मिडियामसो फोरोंदों आंनि हिन्जावा आंनि फिसाफोरखौ, मिथिगौ? मालाय बायदि नङा, बर' मिडियाम आं रोङाबाबो फोरोंगोन होनगासो। दा रागा जोंना दाख्लैनिफ्राय गिदिंगासिनो दं, नोंसिनिथिंजाय मिटिं खालामदों। आदिबासियाव हाबो, साद्रिजोंल' आंनि हिन्जावा
आदिबासी गामि गामि भट बिगासिनो दं लोगो जाजोब्बाय आदिबासी हिनजावफ्रा आंनि हिनजावा नेपालि रोंगौ नेपालि गामि गामि बेरायगासिनो दं आंनि हिनजावा बाङालि रोंगौ मेरला सानसेयाव आंनिफ्राय बारासो मिथिंगागासिनो मैयाबो 10था मोनबायना आरो बे जाम्बाफ्रा मिथिया गावसिनि सिउलि महिलारिनि बिमायाबो बेंगलनि मिथिबाय बेनाबो हिनजावा बेंगलनि दा जियानो जाया मानो बिदि जानला मोनला बाथ्रा बुंनाय बिसिनि पार्टिया खालामगासिनो दं एक्टर एक्ट्रेस लाबोयो जखार लाबोयो खोनासंनो थांना मानसिफ्रा एसे मानसि जानायखौ जों नुयो गोनो गोथो जालाबायदों जोंना बै आलांगियाव थाग्रा फंबायफ्रा दाख्लै थांदोंमोन फैफिनजोबलायबायना दाख्लै आं साहा लोंफादों ज' सोंदां बेसेबां मोनबोखोब्रा होननानै गैया हराखै फैसा मिथिबाय दा मेरला बेबायदि मानसिफोर दं जियानो जाया मानो आरो खुब धैर्य लादो सप्तासे दंबावो जेबो उलट पालट साननांगौ गैया बे समस्थियाव जों देरहागोन एसे बुंबाय दै आरो माखासे बुंथ'ला अब्ला रायजोफ्रा गासैबो डिटेल्सखौ मोनजोब्बाय नङा होमब्ला लरेन्स इस्लारि सारनिफ्रायनो प्रेक्टिकेलनि डिटेल्सखौ मोनजोब्बाय दानिया आं बुंगोन नोंथांमोना नायदो मोननै सावगारि प्रेक्टिकेल बसुमतारी आरो पद्मिनी ब्रह्म दा बिसोर सानैनि गेजेराव मा फारागथि दङ बेखौसो आङो सावरायगोन रायजोफोर प्रेक्टिकेल बसुमतारीया सिक्किमनि आसायावहाय बिपिएफआव जइन जाहैदों कारनि आसायावहाय बिपिएफआव जइन जाहैदों बेखौ आं मोजाङै मिथिगौ नाथाय प्रेक्टिकेल बसुमतारीखौहाय बेबायदि आसा होनानै दासिमबो बिपिएफ पार्टिया स्किम होआखै कारबो होआखै दा बिथांखौहाय बाहायदों मात्र 20,000 30,000 थाखा होनानै इलेक्शन केम्पिंनि थाखाय रायजो राजानि गेजेराव एकमात्र बेल'सो प्रेक्टिकेल बसुमतारीनि थाखाय बाखि जेबो गैथ'आ रायजोफोर दा प्रेक्टिकेल बसुमतारीखौहाय स्किम होगोन होननानै आसा दोनबाय थादों दा प्रेक्टिकेल बसुमतारीखौ केस होनो नागिरग्रा जेल जाहोनो नागिरग्रा पद्मिनी ब्रह्मआ मैया दाखालि बिपिएफ पार्टियावहाय प्रेक्टिकेलजों थांफानानैहाय जोङो नुनो मोनबाय पद्मिनी ब्रह्मआ 2 कौटिनिबो एसेल' खम बिथाङा स्किम मोनबाय अब्ला प्रेक्टिकेल बसुमतारी नोंथाङा मा बुंनो सानो रायजोफोर नोंथाङाथ' मोनखानाय नङा बायदि नुहुरखादों प्रेक्टिकेल बसुमतारीखौहाय प्रेक्टिकेल बसुमतारीया माबायदि आखुनि मानसि बिनि गोसोआ माबायदि बेखौहाय बिपिएफ पार्टिया मोजाङै मिथिगौ रायजोफोर मिथिबाय दा दिनै नाय पद्मिनी ब्रह्मआ थांनाय लोगो लोगो बेनोहाय 2 कौटिनि एसेल' खम बे स्किमखौहाय होदों नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला सोंनानै नायब्लानो जाबाय सोरनावबा नंगौना नङा दा प्रेक्टिकेल बाहायासो थगायजादों जाम्बा बायदिसो बानायजादों प्रेक्टिकेल बाहायखौहाय बिक्रम दैमारि रिन्जय बर' कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्ममोन बायदि माखासे मानसिफ्रा लांनानै थगाय दिनै ससियेल मिडियायावहाय बोथिंबायदों नंखाय बाथ्रा बुंनो थाखाय नाथाय बिनि फिननायफोरखौहाय दिनै सोरबा एमएलएआनो होगासिनो दङ प्रेक्टिकेल बसुमतारीया माबायदि बिनि आखल आखुआ मा बेखौहाय रायजो राजाया बिजिरगासिनो दङ रायजोफोर नैबे फिथांखि ब्लग इउटुब चेनेला मोनथिया नङा मोनथियो मिथिबाय दा दानिया प्रेक्टिकेल बसुमतारी नों माबोरै थगायजाखो नोंनि लोगो जाहैनाय नोंखौ केस होनो नागिरनाय पक्स' रेप मेथाइ खननायनि थाखाय जेल जाहोनो नागिरनाय बे मानसियासो माबोरै 2 कौटि थाखानि स्किम मोनहैखो रायजोफोर 2 कौटि जानो एसे खम दे 2 कौटिद्राय नंजोबा मिथिबाय 2 कौटि जानो एसेल' खम किन्तु स्किमखौ मोनबाय मिथिबाय दा पद्मिनी ब्रह्मआ जाय पद्मिनी ब्रह्मआ इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारनि पिए जानो नागिरदोंमोन बे मानसिया दिनै बिपिएफआवहाय स्किम मोनहैबाय दानिया प्रेक्टिकेल बसुमतारीया नायख्लेंनानै दोनजाबाय रायजोफोर लासिंसिं बाथ्रा दै रायजोफोर ओरैबायदि लासिंसिं नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना सोरनावबा नंगौना नङा बे समाव खोनासंदो नैबे आइजोनि बुंनाय रावखौहाय कुसुमी बसुमतारी पावार एन्ड फांसननि बाथ्रा बुंदों
पावारनि खोथा बुंदों बर' हारिखौहाय नासयनायनि खोथा बुंदों सिगांनि दावहानि बाथ्रा बुंदों दा बिनि सायाव मा बुंदों बिथाङा ससे खोनासंदो आरो जोंहा गोबां गिदिर गिदिर माने जोंनि सिनियरफोर दं लिडारफोर दं आरो नोंथांमोननि सिगाङावबो फैनानै राजनितिकनि सोमोन्दै बुंफैनो हयथ' आंनि बैसोआ जाथ'वाखैमोन किन्तु जेलानाखि बै समावहाय जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसना खमायलांनो नागिरबाय जोंनि बिटिसिआ थेर बेथेर जालांनो नागिरबाय जोंहा दिनै जाथिनि सेन्टिमेन्ट दं हिसाबै जोंनि बिटिसिखौ बोरैहाय जोङो बासायनानै लाखिफिननो हागोन जोंनि गोमालांनो नागिरनाय जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ जों माबोरैहाय जोङो एसेब्लाबो जोङो रैखा खालामनो हागोन होननानै जोङो गासैबो कलेजनि इउनिभारसिटिनि जोङो स्टुडेन्टफोर ज' जालायनानै जोङो जोंनिफ्राय जों माबा मोनसे खालामनो हायो नामा जोंनि जाथिनि थाखाय होननानै जों ओंखारबोदोंमोन पलिटिक्सनि सोमोन्दै बुजियाब्ला पलिटिक्सआव ओंखारनानै ससियेल मिडियायाव दा ओंखार मिथिबायना नोंहा जुदि नलेज गैयाब्ला जानला मोनला बाथ्राबो दा बुं जोंफोर नुबोखानायखा मोनथिखायोखा दा बेनि बेलायावहाय नासयनायनि अनगायै बिपिएफ पार्टिया बर' जाथिनोहाय मा बिहोमा होनो हादों बे स्कुल कलेज गायसननायनि अनगायै मेडिकेल कलेजआथ' मैया दाख्लैनिफ्रायसो जादों बड'लेण्ड इउनिभारसिटि सिगांनिफ्रायनो दङ बिपिएफ पार्टि फैनायनि उनाव ना नैबेफोरनि अनगायै बिपिएफ पार्टिया मा मावदों आं लामा सामाखौ बुङाखै आं स्कुल कलेजखौबो बुङाखै मिथिबाय इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायावहाय दे बड'लेण्ड इउनिभारसिटि लाबोबाय क'क्राझार कलेज लाबोबाय ना नाथाय बाखि जेबो नुवाखै पावार एन्ड फांसना मा मोन 14टा पावारा बे एसटि जासिनायानो नामा नोंनि बायदिब्ला हा फाथा जासिनायानो नामा नोंनि बायदिब्ला आरो बिटिसिनि आयेनाबो बेनो नामा जुदि नोंसोरहा गोहो दंमोनब्ला पावार एन्ड फांसनखौ नोंसोर मिथिनो गोरोंमोनब्ला दिनै इलेक्सननि सिगां सिगांनो उदालगुरि जिल्लायाव मानो गारि बुख्रुबलाबायबाय थादों नंथारै बाथारै सोरनिबा न'आव थांनानै मानो हाराहास्ति खालामहैबाय थादों बेनो नामा पावार फांसना बिपिएफ पार्टिनिया जों मिथिगौ बर' जाथिया दावहानि गेजेरजों सौसिबोनाय खैदां खैफोदनि गेजेरजों सौसिबोनाय नों बायदि लाइमोन सिख्लायासो नुवाखै जानो हागौ नाथाय जोंफोर नुबोखानाय अब्ला बेफोरखौ साननानै जों दिनै भिडिअ बानायो नाथाय नोंसोर बायदि नंखाय बाखाय लाख लाख थाखा जानानै देरफुनाय लाइमोन सिख्लाफोरखौहाय थगायग्रा आं नङा मिथिबाय रायजोफोर आं माब्लाबाबो बेबायदि साना नोंसोर बायदि थाखा जानानै पावार गैयै खर'आव जेबो नलेज गैयै जेबो एजेन्डा थायै बेबायदि सरकारखौहाय मदद खालामनाय रायजोफोर मा एजेन्डा दङ बिपिएफ पार्टिनावहाय बुंलाय 2 लाख थाखाखौहाय बबे स्किमाव होदों बबे सिस्टेमनिफ्राय 2 लाख थाखाखौ होदों अरुणोदय थाखाखौ मानो दाननानै होखो लाइमोन सिख्ला बिनि फिननायखौहाय होलाय हो नों मोनदों जानो हागौ खार नाथाय नोंनि लोगोआथ' मोनाखै नों मोनदों जानो हागौ फैसा नोंनि न'खरनि मानसिया मोनदों जानो हागौ नाथाय नोंनि जे लोगोफोर बिसोरथ' मोनाखै जानो हागौ ना बेबायदि एकदम नंखाय नंखाय थगायनानै होनो नाङा मिथिबायना हारिया धंस जायो बिदिब्ला गुबुन गुबुन हारियाबो गाग्लोबनो थाखाय खाबु मोनो बेखायनो सिन्था खालामनानैहाय बाथ्राफोरखौहाय बुंनांगौ अब्ला रायजोफोर आंनि बुंनाया गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होब्लानो जाबाय गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि